खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबोनि बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ जिएसपिआ इउपिपिएलखौ सोंखारिदों। बर' नङै सुबुंफोरखौ लाजि फोनांनायनि थाखाय गोख्रों सोमावसारनायनि सांग्रांथि। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियै गणसुरक्षा पार्टी जिएसपि बर' दैदेनगिरि जन दासनि हेंथायै गाग्लोबारि बिबुंथि होनायनि थाखाय इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि दैदेनगिरिफोरखौ गोख्रोङै सोंखारिदों। मोनसे खौरां मेलाव जिएसपिनि दिहिरा ब्लक कमिटिनि नेहाथारि यादव दासआ इउपिपिएलनि दैदेनगिरि तरुलता दास आरो हरे कृष्ण फाटकखौ सोंखारिदों। बिथाङा बुंदोंमोन दि मिडियानि गेजेरजों बिसोरनि बिबुंथिफोरा बर' हारिनि थाखाय लाजिनांथाव आरो दुखु गोनांमोन। जिएसपि बाक्सा जिल्ला लाइमोन गांखंनि आफादगिरि नितुल हलयाबो हरे कृष्ण फाटकखौ सोंखारिदोंमोन। बिथाङा फाटकनि सायाव अजद होदोंमोन दि बिथाङा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि जानानै बिबुंथि होनायनि दाबि खालामनायजों लोगोसे गासै बर' हारिखौ बदनाम खालामनो नाजादों। जिएसपिआ इउपिपिएलखौ तरुलता दास आरो हरे कृष्ण फाटकनि हेंथायै राहा लानो हुमखि होदों। जुदि नङाब्ला बिथांमोनहा दैदेनगिरिफोरनि न'नि बायजोआव 20,000नि बांसिन मददगिरिफोरखौ लाफानानै मोनसे गिदिर हेंथा दिन्थिफुंनायनि हुमखि होदोंमोन। नैथि खौराङाव दङ जिएसपिआ इउपिपिएलनिफ्राय मदद बोखारबाय। बिटिसिनि सिगां बिपिएफजों गोरोबथा फोसावदों। बिटिसि बिसायख'थिनि सिगां मोनसे मख'जाथाव राजखान्थियारि सोलायनायाव बारग' एमपि नबकुमार सरनियानि दैदेननायाव गणसुरक्षा पार्टी जिएसपिआ खुंथायाव थानाय इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलनिफ्राय गावनि मददखौ बोखांबाय आरो बिपिएफजों मोनसे गोदान गोरोबथा खालामदों, जायखौ हाग्रामा महिलारीआ दैदेनदों। रबिबाराव क'क्राझार प्रेस क्लाबाव बाहागो लानानै सरनियाया प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सोरखारखौ बिसायख'थिनि समायखिराफोरखौ मावफुंनायाव फेलें जानायनि थाखाय सोंखारिदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन दि बिटिआर गोरोबथानि गाहाय बिन्दोफोरखौ मावफुंनाय जायाखै, जायनि जाहोनाव रायजो राजाफोरा गोजोननाय गैयै जादों। सुबुंफोरा थगायजानाय मोनदांदों, जौगानाया गोमानानै दं आरो समायखिराफोरा लेखा बिलाइयावनो दं, सरनियाया बुंदोंमोन। बिथाङा फोरमायो दि जिएसपिआ दा फैगौ बिटिसि सोरखार दानायाव आबुङै बिपिएफखौ मदद खालामगोन। सरनियाया बेखौबो इसारा होदोंमोन दि जुदि सुबुंफोरा बिथांखौ लुबैयोब्ला गावनो बिसायख'थि गेलेगोन। गोदान गोरोबथानि सायाव फोथायनाय लाखिनानै सरनियाया बुंदोंमोन दि बिपिएफआ हारसिङैनो 20निफ्राय 22 मासि देरहानो हागौ आरो दाबि खालामदोंमोन दि क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव रावबो गुबुन दोलोआ देरहानाय नङा। बबेखानि जिएसपिआ बेसेबां मासियाव बिसायख'थि गेलेगोन बेखौ दासिमबो थि खालामनाय जायाखै। 2020 मायथाइयाव जानाय थांनाय बिटिसि बिसायख'थियाव जिएसपिआ मोनसे मासि देरहादोंमोन आरो दानि खुंथाय दानायाव इउपिपिएल बिजेपि गोरोबथाखौ मदद होदोंमोन। बावैसोनि आगानआ ओनसोलनि राजखान्थियारि थासारियाव मोनसे गिदिर सोलायनायखौ दिन्थियो। थामथि खौराङाव दङ क'क्राझाराव साइकेल रेलिआ फिटनेस थावनि संरैखाथिखौ बांहोदों। रबिबारखालि क'क्राझाराव खुंजानाय मोनसे गिदिर साइकेल रेलिआ गुवारै नोजोर बोनो हादोंमोन मानोना खौरां बिजोंनि सुबुंफोर आरो गेलेमुनि सुबुंफोरा फिटनेस आरो आबहावा लोगोआरि जिउ खुंनायाव हेफाजाब होनो थाखाय ज' जादोंमोन। फिट इन्डिया रबिबार अन साइकेल मुंनि बे हाबाफारिखौ काथलगुरियाव स्पर्ट्स अथ'रिटि अफ इन्डियानि जर'खा फोरोंथाय मिरुजों खुंनाय जादोंमोन। प्रेस क्लाब अफ इन्डिया आरो क'क्राझार प्रेस क्लाबनि हेफाजाबाव खुंजानाय बे हानजा सुरनायाव सा 100निबो बांसिन सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बे लामाया साइनि आवथानिफ्राय जागायजेन्दोंमोन आरो तितागुरि, भबानिपुर, जेडि र'ड आरो बड'फा NWGWR बायदि ओनसोलफोरनि गेजेरजों थांदोंमोन, जाय बिटिसि सेक्रेटारियेट नब्लाङाव जोबहैयो। बे हानजा सुरनाया हादोरनाङै फिट इन्डिया मुभमेन्टनि बाहागोमोन आरो बेनि थांखिया गोग्गो जिउ खुंनाय आरो थावनि रैखाथिखौ बांहोनायमोन। सामलायगिरिफोरा बुंदोंमोन दि साइकेल सालायनाया फिट थानायनि मोनसे मोजां राहाल' नङा, नाथाय पेट्रल आरो डिजेलनि बाहायनायखौ बाङाइ खालामनोबो मदद खालामो। बे हाबाफारिया जायगानि सुबुंफोरनिफ्राय गोख्रों मदद मोनदोंमोन,
जायफोरा सावस्रि आरो आबहावा मोननैयावबो बेनि गोसो होनायखौ बाख्नायदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि मरिगाव पुलिसआ दुथां एटिएम थगायग्रा गं 24 कार्ड आरो 28,400 रां जब्द खालामदों। मोनसे जथाय अपारेशनाव मरिगाव आरो मयराबारि पुलिसआ सासे मुंदांखा एटिएम थगायग्राखौ हमदों। कुलसुमा बेगम मयराबारि पुलिस थानानि सिङाव थानाय ताथिकथा फोथार वार्ड नं 2 निफ्राय 37 बोसोर बैसोनि आइजोखौ न'आव नागिरबाय थानाय समाव हमनाय जादोंमोन, जेराव पुलिसआ गं 24 एटिएम कार्ड आरो नोगोद 28,400 रां बोखांनो हादोंमोन। बे कार्डफोरखौ दाय गैयै सुबुंफोरनिफ्राय थगायनानै बुथुमनाय जादों होनना सन्देह खालामनाय जादों। पुलिसआ फोथायो दि कुलसुमाया गोबां एटिएम थगायनाय केसफोराव लोब्बा दंमोन, गुबैयै गामियारि आरो खावसे नोगोरारि ओनसोलनि सुबुंफोरखौ नोजोर होनानै। बे खाजानाया ओनसोलाव रांखान्थियारि दायफोरनि सायाव सोलिबाय थानाय सिग्रोमनायनि बाहागो। बिबानगिरिफोरा रायजो राजाखौ एटिएम बाहायनाय समाव सांग्रां थानो आरो जायखिजाया सन्देह गोनां आखुनि फोरमायथि होनो खावलायदों। बाथि खौराङाव दङ आसाम रायजोआरि जुनारसालि गेटखौ गोख्रै खारनाय डाम्पारआ फोजोबस्रांदों। गंसे गोख्रै खारनाय डाम्पार ट्राकआ 24 मेनि मोनायाव आसाम रायजो जुनारसालि काम बटानिकेल गार्डेननि हाबग्रा दरखंआव सौग्रावदोंमोन, जायनि जाहोनाव मुंदांखा दाथायखौ गोब्राब खहा खालामदोंमोन। मावख'आरिफोरनि बायदिब्ला ट्राकआ जुनारसालिनि सिङाव लुनाय खामानियाव नांथाबना दंमोन आरो बेनि उननि बाहागोखौ दैखांनानै गोख्रैथिजों जायगानिफ्राय ओंखारलांगासिनो दंमोन। गारिआ गोबां गोहोजों दरखंखौ सौग्रावदोंमोन, जायनि जाहोनाव बेखौ बायखोन्दा बाहागोआव खोख्लैदोंमोन। जाब्रबथायनि उनावनो सालायगिरिया जायगानिफ्राय खारलांदोंमोन। डाम्पारआ मेहबुब आलीनि, जाय आबुं बिबान लादों आरो खहा जानाय दरखंखौ गोदानै लुफिननो थाखाय रां बाहायनो खोथा होदों। रिपर्टनि बायदियैब्ला आसाम जुनारसालिनि सासे मावख'गिरिया रोखा खालामो डाम्पारनि सालायगिरिया बिबानखौ नाजावबाय। खाफालआ मोजां दि बेवहाय रावबो जिउ खहा जायाखैमोन। बानायफिननाय खामानिया थाबैनो जागायगोन। द'थि खौराङाव दङ आसाम पुलिसआ ड्राग्स रेकेट, कार्बि आंलं आरो काछाराव 11.5 कौटि रांनि नारक'टिक्स जब्द खालामदों। आसाम पुलिसआ 24 मे खालि कार्बि आंलं आरो काछार जिल्लाफोराव खालामनाय मोननै गाहाय फेग्रा बेसाद बेरेखा अपारेशनाव 11 कौटि रांनिबो बांसिन रांनि ड्राग्सखौ जाफुंसारै जब्द खालामदोंमोन, जाय ओनसोलाव ड्राग्स फालांगियाव मोनसे मख'जाथाव खहा जादोंमोन। कार्बि आंलंनि काटखाति चेकपइन्टआव गिबि अपारेशनाव पुलिसआ गंसे गारिखौ हमदोंमोन आरो 4.899 किल'ग्राम मर्फिनखौ जब्द खालामदोंमोन। जब्द खालामनाय फेग्रा मुवानि बेसेना 5 कौटि जागोन होनना साननाय जादों। जाथाय जायगायाव सासे सुबुंखौ खानाय जादोंमोन। नैथि बस्थाया सनाबारि घाटआव जादोंमोन, जेराव काछार पुलिस आरो स्पेशेल टास्क फर्स (STF) नि जथाय अपारेशनाव 1.239 किल'ग्राम हेर'इनखौ हमनो हायो, जायनि बेसेना 6.5 कौटिसो जागोन। 3 सुबुंफोरखौ हमनाय जादोंमोन। रामा ससियेल मिडिया प्लेटफर्म एक्सआव नाजानायखौ गनायना लादोंमोन आरो बुंदोंमोन मोनसे रायजो, मोनसे मिशन आसाम एगेन्स्ट ड्राग्स मोननै गुबुन गुबुन अपारेशनाव आसाम पुलिस फेग्रा मुवानि फालांगियाव मोनसे गिदिर खहा खालामदोंमोन। आरोबाव नायबिजिरनाया सोलिबाय थानायलाय सन्देह गोनां सुबुंफोरा आथिखालाव जिम्मायाव दङ। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।